हेलौ औ औ फंबाय जे नोंनि हिनजाव गोमानाय माला गोमाया आरो माबोरै जाया? आंनि हिनजाव गोमानाया आङो माबा खामानि मावहैदोंमोन नालाय औ गुवाहाटियाव औ गुवाहाटियाव खामानि मावहैबाय आङो दा उम न'आव फन हरबाबो आंनिखौ रिसिभ खालायाना आंना हिनजावा ओ ओ उम आं फन हरो उम ओमफ्राय बे हौवाजोंनो रायज्लायबाय थायो नामा ओ उम ओमफ्राय आंनि फनखौनो हमाना आं खामानियानो 8था बादिसोआव गयो ओ ओमफ्राय ओंखाम जाखांनानै 9था 10था बिदियावसो हरो आं फनखौ औ औ औ ओमफ्राय आंनिखौ हमाना औ आं ओमफ्राय फैबाय आङो उम उम न'आव फैबाय आङो फैनानै उम मोनायावनो खारलांबाय बे अ नों लोगो मोनस्लाबदियासै? लोगो मोनदों आं न'आव फैबायना ओ ओंखाम जाबाय उन्दुबायबो बेबो उम उम उन्दुआखै बेहा हिनजावा उम आंहा उन्दुलांबाय बेहा मबाइल गेलेगासिनो दं उम आंहा उन्दुलांबाय न'आव ब्लद थांबाय हरावनो थांदों माने? औ हरावनो थांबाय ओमफ्राय उम आङो अखानायै फुङाव लायबाय आङो उम लायनानै रायजोनि मानसिफ्रा एसे मिटिं खालायदों खालायनाया औ औ ओमफ्राय ओमफ्राय मिटिंबो एसे मिलायलायबाय औ नङा उम आं गोसोआ होनबाय ना उम प्रुफ दं नामा होनगुलायदों आंनि हिनजावा उम थारमाने न'आवबो माइ हायबाय माइ हायनानै उम सप्ता खनसेसो माइ हाखाबाय औ हानानै दा उम ओरै क'क्राझार थिथागुरियाव सि ओ हैनांगौ ओ सिबो बुरजा लाखाबाय ओ मना गिदिराव सोनानै ओ ओ उम आंहाबो माबा साइकेलजों दोनलांबाय बाससिम आंबो थांनो नागिरदोंमोन उम आंखौ थांहोआखै बे उम आंखौ थांहोआखै ओमफ्राय उम दे थाब फैदो आं सिल' हैनानै थाब फैगोन होनदों गावहा ओ ओ थाब उम फैगोन होनदोंखाय आङो माबा दे उम होननानै गावहा थांबाय आरोखि ओ थांनानै ओ आं फन उम हरबाय जा गोबाव रायज्लायदों बे उम सोरजों उम रायज्लायदों होनबाय बिब'जोंसोनो उम दा उम बिब'जों नङा बै हौवाजोंसो नामा अ दा नोङो सोरजोंबाफोर सन्देह दं नामा दा? आङो सन्देहआ बे हौवानावबो नाम्बार मोनबायना आङो औ एसे औ नाम्बार बिहरबाय आङो ओ लोगोफोरनाव उम बिहरनानै दा हरबाय बिहाबो नाम्बारखौ सोंहरबाय उम आं नोंनि हिनजावखौ लाबोआखैल' होनदों बे बे हौवाया औ अ नोंनि हिनजावासो दोनखारलांनो आंखौ लेंगासिनो उम होनगासिनो उम दा हौवायाबो गथ' सासे दं नामा ओ राजु बसुमतारी होनो ओ ओ गवालपारानि उम ओमफ्राय बिब'नाव डाइरेक्ट थाहैगोन बे निबङायाव होनदों उम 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 जेरावबो थाङा निबङायाव थागोन होनदों उम दाथ' आंबो बाहाय जोंनि बेवाइ बिखुनजोफोराबो आंनि मबाइलखौ बिजि खालायनाङामोन अ ओमफ्राय दोनखोमादोंसो बिसोर आरोबाव गिगासिनोसो दा नोङो माबाफोर सन्देह दं नामा दा नोंनि हिनजावनि न'खरनि सायाव? हिनजावनि न'खरनाथ' बिसोरथ' गारनो बादि खालायनो नागिरदोंना औ उम माथो फाथैलाय बिसिबा बिफैदोंसै अ दा नोंनियाव माबाफोर सन्देह दे बिसिनि न'खरानो माबा मोनसे नोंनि हिनजाव दोनखुमानाय होननायनि सन्देह दं आरो ना? औ सन्देह दाथ' आंनि मबाइलखौ बिजि खालायनाङा बिसोर अ दा जेनेबा नोंसोरनि संसार जानायाव माखासे गुलाय गुजायफोर जायोमोन नामा मानोना नांलाय खमलायफोर जायोमोन नामा? जेबो जाया उम जेबो जाया आंहा सिगाङाव खस्थ' जायोमोन एसे दाथ' आं बायहेरायाव थांनानै खस्थ' जायाखैमोन ना अ अ गावहाबो न'आव जि दायो आंहा बायहेरायाव थाङो उम दा बे हनै बे उम मबाइल मोनदोंबायना उम मबाइल मोनदोंबा बिदियाव हनै रायज्लायबाय उम थाबायना उम उम फिसाज्लायाबो नुयो आंना मेसेज गेलेलायनो मोनायाव बे खिन्थाजोब्बाय आंनो फैनानै नोंसोरनि फुल एड्रेसा? जोंना क'क्राझार डिस्ट्रिक्ट ओमफ्राय उम नै उम थाना सेरफांगुरि उम गामिया 2 नं नेपालपारा होनो अ हिनजावनि नामा? थिंगि राभा नोंनिया? सदेस्वर राभा अ उन्दैयाबो नै जा नागिरोना दाबो नागिरो अ ओरैनो साबेसे गथ'फोर दंमोन नोंस्रा? सानै अ नों दा जोंनि बर' समाजनि रायजो राजाफोरनिसिम नों दा मा खावलायहरनो सानो फंबाय? रायजो राजाफोरखौ एसे नुबाथाय एसे हमनानै दोनबानो जाबायमोन आंनि ओमफ्राय उम बे उम कन्टेक्ट नाम्बार होगौमोन आङो उम होगोन ओमफ्राय बे रायजो राजाफोरा नुबा एसे खिन्थाहरबानो जाबायमोन जेनेबा नों हिनजावखौ लाफिनगोन आरो ना? औ दाथ' उन्दैयाबो हनै नागिरदोंना जोंनिफ्रायबो बेखौनो खावलायनो सानो
जाहाथे मा नाममोन? सदेस्वर राभा आंना, ओमफ्राय हिन्जावना थिंगि राभा। थिंगिरापा, नोङो गावनि हौवाखौ गोसोखांनानै न'आव फैफिनगोन। गुबुनजों संसार जाबावनाया गोरलै बाथ्रा नङा। दिनै नों जेरावखि थाया मानो गावनि हौवा आरो गथ'खौ गोसोखांनानै थाबैनो न' फारसे फैफिनगोन। गुबुनजों संसार जानायखौ गोरलै दासान, मानोना बेफोरो साननैसोनिल' होननाबो बुंनो हायो। बेनिखायनो जोंनिफ्रायबो खावलायनो सानो आरो खावलायनाय थायो, जाहाथे नों बिनानावा गावनि न'आव गिदिंना फैफिनगोन आरो गावनि गथ' उन्दैखौ नों गारनानै गुबुनाव थांनो दासानसै। बे खिनसेखौनो खावलायहरनाय जोंनिफ्रायबो। आरो गुबुन गुबुन जायगायाव थानाय बा जोंनि बर' समाजनि बा हयथ' गुबुन गुबुन हारिनि धोरोमनि सुबुंफोर जाहाथे बिथांखौ थिंगिरापाखौ बहाबाफोर नुयोब्ला हमनानै दोनगोन आरो न' फारसे फोरमायहरगोन। आरो बेनिफ्राय माबाफोर बुंबावनो सानो फंबाय? आं बे हौवाबो हनै लाङाखै होनो, बिदिखौनो जा जाबाय गिनांला, रावखौबो गिनांला। आंनाव फन हरबाबो जाबाय ओमफ्राय खेबसे। फनखौबो हरा। गिनांला, माखौ गिबावखो होदो बे। खेबसे हरबानो जाबायमोन। जाय हौवा सन्देह थानाय बै हौवानि नामा मा नाम? राजु बसुमतारी होनो, गवालपारानि। राजु बसुमतारी ना? आं लाबाखैल' होनो बे। दा सिगांनिफ्राय बेजों रायलायोमोन आरोना बेयो? औ बिजों। आरो माबाफोर बुंबावनो सानो? आंथ' बुंनोथ' गैलामोन। दाथ' नै ओंखाम उन्दैफोरनो खस्थ' जागासिनो दं, ओंखाम संनानै जाहोनाय। रावबो गैयाना। ओरै खामायनायाबो हारसिंल' जाबाय दा। ओरै उन्दैफोरा आं बहाबा थांबा हनै दाखालि स्कुलनिफ्राय गबोबाय, न' सिङाव दर फांथेनानैसो गाबगासिनो दंनो। बेसेबां बैसोनिमोन गथ'फ्रा? 5 बोसोर जाबाय सासे। सासे 15 बोसोर जाबाय। दा जायखिया बेयो रायजोफ्रा नुबालाय हमनानै दोनबानो जाबाय। आंनाव फन बुहरबानो जाबायमोन। फन बुहरबा दे जागोन दे। बे रुम भारा लादोंना बे, नि बावै थागोन बादि मोनदों नोंबो। दे